Oi, tosku लाफैनो नै जों दा मायाव दों फैयो हराव भुत नायनो फैदो जों भुत ओइनै खांख्राइ मा खालामनो गालांदो ओइनै गिदिरथार आंनि आखाइयाव सेबना लादों मासे खांख्राइखौ ओइनै खारबो ओइनै खांख्राइ नागिरनो फैदो लोगोफोरजों खांख्राइ ओइ मोदला नै बाल्थिंखौ लाबोनाय मा खालामो नै नुवाखै आखाइयाव खेबां इसको मैं कैसे पकड़ लेगा ऐसे ही पकड़ लेगा हम ओरैबायदि हमबाय आं नै खांख्राइ बेखार बुङो खांख्राइ थु आमायला अरदो आयै ओइ बाल्थिंखौ लाबो गैलालै अ खुबैनो हागोन नों मायबा देन्जार अरखायो गोदोरा इनो आथिङा गोदोरखा फुंखानोनो आं मासे लादों नुवाखै अरां खेबा एकदम पुरा उज्रां खालामनो मा लागोन थांदो र' नों मासे नों बया मोनखाबाय नै आइथिं दाबुआ मेरा खून निकल गया रे बाबा महिला मेरा खून निकल गया यार मेरे को काट दिया और गया गले क्यों होला है बा नहीं थैया बोरै ओंखारदो चलो नै खांख्राइ नायनोबा बया मोनखाबाय जों नै ना सेंबो दोङो माहा मानै बया मोनखाबाय जों दिनैबा हले धामाका जागोन दे खिन्थु खांख्राइनि पार्टि बरिया ना मा बुङो आदै जोङो नै इयाव न'सेयाव मोनफैबायना दा मैदेर फैबायबो दोङो मैदेर नैयो बे न'सायाव आबौ लाहानि न'सा इयो मैदेरखौ बोरै होयो मिन्थिगौ न'सायाव फैनानै खांख्राइ नागिरना ओंखाम उखैसोबाय आङो ओंखाम उखैबाय खांख्राइखौनो मासे जानोसै खोमा आङो ला खांख्राइखौ मासे जानोसै माखौ जानोलै धामाका अरगोन नामाब्रा अरना दाबुखौनो जानोसै आरो दाबुखौनो जानोसै आं खांख्राइनि दाबु नै ओंखाम उखैनायावलाय माथो दों गाइखेरखौ जाबाय खोमा बारा बाबा धामाका लगाओ मार गोथावआ बाबा धामाका बहा गोथाव आंखो साला बे आथिंजोंनो अरदो दानि बय बेखौ आङो मा खालामगोन नाय नों दाबु गोदोरखौसो नों अख्लाजोबना गारदो दै बाल है जाजुना आंखौ इयाव अरदो साला दहाय नोंखौ नों आंखौ अरग्रा मोजाङै
Melem tayo modem iya vitamin मारबो vitamin ada खांख्राया जानांगोन बेखौ बहुत मानसियानो होनो जानांगोन होननानै खांख्राया नै जाबाय आं जोङो दिनै गोथाङैबो जाजायो जानायालाय जानाया आं खिन्थु जानो हायो बेलेगा जानो हायाबो जानानै बारा जानो हाया मोनसे दाबुखौ आङो जानो हागोन आरो मोननै मोनथामखौ जानानै आं गोथाङै गोबानो ओंखारो खिन्थु एवनानै जानांगौ आरो ना गथा गथायैनो टेस्टि जादों गोथाव जानानै हिट मोनगोन सोरबाफोर जायाखैबा जानानै बहुत हिट मोनगोन आरो ना सोरबाफोर जायाखैबा जाना नायदो माबायदि जायो खांख्राइनि टेस्टआ बिदिब्ला बाय बाय आङो भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै दे गाज्रि मोननांला लोगोफोर बाय बाय गुड नाइट